दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिपि प्रग्रेसिभ आरो पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनिफ्राय फिन दिनै जों क'क्राझाराव दिनै क'क्राझार चिरां आरो बाक्सानि मोननै साब डिभिजननि रायजो राजाफोरखौ लानानै गेदेरथार मोनसे सुबुं गौमा जों खालामनो गोनां जादों। नंगौ, दुलाराय बर' फरायसा आफादजों एनडिपि प्रग्रेसिभजों पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टजों सरकारा सावरायदोंब्लाबो नाथाय जेंना सुस्रांनायनि थाखाय थार हाबाफारिफोरखौ दासिमबो सरकारा लायाखै। जाउनाव जोङो दिनै बेबायदि हाबाफारि जों लानो गोनां जादों जाहाथे जोंजों जि सावरायनाय बे सावरायनाया गमामायैनो मोनसे फिथाइ थायो आरो सरकारा थाबैनो बड'लेण्डनि जेंनाखौ जेन सुस्रांनो थाखाय राहा लामा लायो। जाबाय थानाय जों जे विन्टार सेसननि जे पार्लामेन्ट बे पार्लामेन्टआव जेन दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिपि प्रग्रेसिभ आरो बर'फोरनि आफादफ्रा जे सोमावसारदों जे दाबि दावा खालामबोबाय थादों बे दाबि दावाखौ सुस्रांनो थाखाय जेन बिजेपि दैदेननाय सरकारा थांखि लायो। बेनिखायनो दिनै जों सरकारनि खाथियाव मोनसे गोसोखां बिलाइ जों गथायनानै जोङो बे दाबिखौ दिनै नोजोर खोख्लैनो सानदों। मानो होननानै बुङोबा भारत सरकारा दिनै गुबुन गुबुन जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बिथांमोना रायज्लायगासिनो दङ, रादाय होगासिनो दङ। बे बेलायाव 50 बोसोरनि बारा जानाय बर'फोरनि जे जेंना बे जेंनाखौबो सुस्रांनो थाखाय जों भारत सरकारा राहा लामा लायो। बेनिखायनो जों बेबायदि हाबाफारिखौ लादों। दिनै जोङो आबुङै जोंनि रायजो राजाफोरनो फोरमायगोन थांनाय समफ्राव सरकारा माबायदि रायलायखो आरो बे रायलायनायनि फिथाइया मा जानो हागौ। बे गासैबो बाथ्राफोरखौ जोङो रायजो राजाफोरजों फोरमायनायजों लोगोसे सरकारखौ जोङो नारसिननो थाखाय दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। बिजेपिनिनो सासे एमपि बिथाङा बिदर्भनि बाथ्रा बुंदों। नैबे सेसनावनो बिथाङा पार्लामेन्टनि जे सेसन बे सेसनावनो बिजेपिनि एमपिआ बिदर्भ रायजोनि बाथ्राखौ बुंगोन होननानै बुंदों। थांनाय 2014 मायथाइयाव जेला पार्लामेन्ट इलेक्सन जादोंमोन बेयाव बिथांमोना बिजेपिआ आसामाव जों एबसुजों एनडिपि प्रग्रेसिभजों जोंनि बर'नि सोमावसारग्रा आफादफोरजों सावरायलायनानै बिथांमोना मोनसे रादाय होदोंमोन जे बिजेपिआ जुदि सरकार दायोबा बर'फोरनि जेंनाखौ सुस्रांनानै होनाय जागोन। बेनिखायनो दिनै थिख' थाख' खालामाजासेनो बिजेपिआ जिहेतु स्मलार स्टेटखौ बिसास खालामो, स्मलार स्टेट दानानै होगोन होननानै जिहेतु बिजेपिआ बुंदों। बेनिखायनो बिदर्भजों लोगोसे जेन' बड'लेण्डनि जेंनाखौबो पार्लामेन्टआव रायखांनानै जेंना सुस्रांनायनि थाखाय राहा लामा लायो बेनि थाखाय जों खावलायदों। आरो बेनिखायनो फैगौ डिसेम्बरनि 9 थारिखआव दिल्लीयाव बिदर्भ आरो बड'लेण्डनि मोनसे धरना मोनसे हाबाफारि जागोन। जोङो सरकारखौ नारसिननो थाखाय जों आखायाव लादों। जेरैखि जाया एबारनि पार्लामेन्ट सेसनावनो बिदर्भ, बड'लेण्ड आरो गुबुन गुबुन जे रायजोफोर दं बे रायजोनिखौ जोंनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बिथांमोना जेन' आखायाव लायो।